बुब्लि खौरां नायगिरि गासैखौबो आं गिबियावनो बरायबाय दा जि बिसायख'थिनि दोहौ बिटिआर बिसायख'थिनि दोहौ बे सोमजिगासिनो दङ दिनै जोंहा मैयानि दिनाव जि बिटिआरनि इउपिपिएल दोलोनि जि बिजाथिफोर फोसावबाय बै बिजाथिफोर फोसावनायाव बिथां मानगोनां रुजुग्रा बिथाङाबो मुं मोनदों दा बेयावहाय बिथांखौ बरायनो थाखाय बेयावहाय लोब लोब मानसिफोरखौ फैनायखौ जों नुनो मोनदों दायो जों बिथांमोननि खाथियाव थांगोन बिथांमोनहा मा फोरमायो जों बिथांमोननिफ्राय सोंनानै लागोन दायो जोंथ' माने जोबथा गोजोननाय फैबाय थानाय समाव जोङो माने सारखौनो जोबथा माने मिनिनो हागोन होननानै जों आसा खालामो दोनस्रि बिजाबनिफ्राय मानोना जोंहा फोथायनाय दङ जोङो गोबां जोंनि गफुर हालामनि जायगाफ्रावबो हाबनानै जोङो मिटिं माथां खालामबाय दिनैनि दिनाव माने 95% माने जोंजोंनो दङ इउपिपिएल दोलोजोंनो दङ जों फैबाय थानाय समाव गोसो गोथारै बिथांनोनो माने भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै बिथांखौनो जों माने देरहासार आगानखौ जों माने देरहासारनि जोंनि ट्रेक्टरनि फिरफिलाखौ बिरहोगोन आरो बिथाङा गोसो खुसियै देरहालांगोन बेखौ जों आसा खालामबाय फैबाय थानाय समाव इयुनावहाय माबायदि बिथांखौ भट होनानै देरहागोन आरो गुबुन दोलोआ बुंगासिनो जे बिथांमोननि पार्टिया देरहाया बिपिएफ दोलोआ देरहागोन होनना बुंबाय ओरैनोथ' नोङो बिपिएफनि खोथाखौ बुंनो थाङोबा बिथांनिमोननि माने इसुनि जेबो खोथा गैया दिनैनि दिनाव हाग्रामा बिथाङा दाख्लै फैदोंमोन जोंनियाव खिन्थु बिथाङा जोंनो माने मोनसेबो मा बुंनो मा थानो बेबायदि गोनो गोथो माबाजोंसो फैनाय जादों बिथांनाव जेबो इसु गैया जेबो माबा गैया बिनि थाखायनो गुबुन दोलोफ्रा माने ओरैबायदि बाहेरायाव थानाय मानसिफोरखौ लानानैसो दाख्लै सुबुं गौमाखौ लाफैदों बिसोरो जोंहा फोथायनाय दङ जों जेसेबां माने गफुर हालामनि रायजोफोर जोंहा मोनसे समस्ति जानांगौ मोनसे जोंनि एमसिएलएस मोननांगौ बेखौ लानानैनो जों बिनि इसुजोंनो जोंनि हा हुआ जाफुंजोबनायनि लामायाव बिनि थाखायनो जोङो फैबाय थानाय समाव ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै जोंनि गफुरनि रायजोफ्रा जोङो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौनो आरो खनसेबाव लाबोफिनबावगोन बिपिएफ दोलोनि दाख्लै बावैसो मिटिं जानानै थांबाय बे मिटिङाव बुंदों गुबुन दोलोनिफ्राय गुबुन जायगानिफ्राय मानसि लाबोआखै आरो बेयावहाय जेबो रां रुफा होआलासिनो लाबोनाय जादों होननानै बुंदों बिथांमोननिखौथ' जों माने ओरैनो बुंनो हायो बिथांमोना गावसोरजोंनो 50-60टा गारि फैफादों मानो फैयाखै फैदों बिथांमोननि गारियानो 50-60 सासे माने एमएलए फोरजोंनो 10 जन 12 जन गारि फैबाय बिथांमोननि गारि आरो कालसारेल टिम बिसोर बाहेरानिफ्राय फैयाखैबा मा अबेनिफ्राय फैखो आरो बिदिनो जोंनियाव माखासे सोसनजायै गामिफोरनिफ्राय बिसोरो बिथांमोना माबा मोनसे होगोन होननानै रांनि अनथोब होगोन होननानै बिथांमोनखौ लेंनानै लाबोनानै बे बिसिनि माने आशीर्बाद रेलि बा सुबुं गौमायाव बिसोरो बाहागो लाफैनो होदों बेफोर खोथाखौथ' जों गामिनि रायजोफोरनाव सोंनानै मोनजोबदों बेबायदिनो बिसोरो थगायनानै माने सुबुं गौमायाव लाबोनाय जादों बेखौ जों मिथिनो मोनदों नंगौ बिथाङा फारि फारि फोरमायदों थारैनो माबायदियै बिपिएफ दोलोआ दाख्लै बावै मिटिंखौ खुंनायमोन आरो लोगोसे गफुरनिफ्राय दोनस्रि समस्तियावहाय बेसेबांसो पार्सेन्ट भट लानानै बिथांमोना देरहासार खालामगोन एबा देरहासार खालामहोगोन बेखौ बिथांमोना फोरमायदों फारि फारि गिबियाव जोङो सिगाङावहाय बुंनाय बायदि बाथ्राया जि फैसा लायाखै होननाय बाथ्रा बिथांमोना बेखौ बुंदों अनथोब होगोन होननानै बुंदों दायो जोङो इउथनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनि खाथियाव थांगोन बिथाङा मा फोरमायो जोङो सोंगोन इलेक्सना साननैसोल'थारसै दायो नोंथांमोना माबायदि प्रिपेयार जादों आरो माबायदि फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जि बिसायख'थि बिटिआरनि बिसायख'थि बेवहाय जोङो जोंनिनो सायख'जानाय जि केन्डिडेट रुजुग्रा मोसाहारि सार बिथांखौ जोङो जोंनि गफुर ओनसोलनिफ्राय बिथांखौ जोङो बिपुल भटआव जोङो देरहागोन होनना जोङो रेडि जादों दा फैबाय थानाय जि समाव दिनै जोंनि गफुर ओनसोलावनो रुजुग्रा मोसाहारि सारा जे टिकेट मोननो हानानै दिनै सारा नुजाफैदों दा जोङो दिनै सारखौ बरायनो थाखाय जोङो गफुरबासि हिसाबै साफ्रोमबो जों रेडि जानानै दङ दिनै सारा फैनो गोनां दङ दिनै दा बे समाव जोङो सारखौ बरायनो थाखाय रेडि जानानै दङ बेयावहाय जोङो खमैबो बेयाव मथा मथि जोङो 500नि बारा सुबुंफ्रा बेवहाय ज' जानो हादों दा जोङो सारखौ ओरैबायदि जों गोजोननाय बावनांगोन जे सारा जोंनि गेजेरावहाय गफुर हालामनि रायजो राजाफोरखौ अनसायगोन आरो इयुनाव सारा जोंनि माखासे जि मावनो गोनां खामानि बेखौ सारा मावना होगोन जों आसा खालामदों बेनिखायनो जों सारखौ फैबाय थानाय जि बिटिआरनि जि बिसायख'थि बेयाव जों सारखौहाय बिपुल भटआव जोङो सारखौ देरहाहोगोन होननानै जोङो गफुरबासि हिसाबै जोङो मोनसे थिरांथा लादों नंगौ बिथाङाबो फोरमायबाय गफुरबासि जानानै गफुर हालामनि जानानै दोनस्रि बियाबावहाय बिथांमोनहा 100% भटखौ लानानै बिथांमोनहा देरहासार खालामहोगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों दायो आंजों दङ गागिनि दैदेनगिरि आङो बिथांमोननावबो मिन्थिनानै लागोन दिनै नोंथांमोनहा माबायदि प्रिपेयार जादों आरो माबायदि देरहासार खालामगोन होननानै
जों जथेस्थ' आसाबादि दिनैहाय जोंहा जोंनि मानगोनां केन्डिडेट रुजुगोरा मुसाहारि बिथांखौ दिनैहाय डिक्लेयार होबाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिया जों मस्ट वेलकाम सारखौ जों मस्ट वेलकाम जों वेलकाम खालामनो थाखाय बरायनो थाखाय जों दाबो लामायाव नेगासिनो दङ बिथाङा फैगासिनो दङ जोंनि जि खावलायनाय आरो बिथांनि जि हास्थायनाय बेखौ जोङो फैबाय थानाय समाव गोसो गोरबोजों जोङो बेसेबां हायो नाजानायनि गेजेरजों जों देरहाहोनो थाखाय जों जानजि खाफ्रादों दिनै बयबो नोंथांमोना नुगोन गोबां मानसिफ्रा बेवहाय बिथांखौ बरायनो थाखाय रेडि जानानै दंफैयो बिथांनि जि सहाय सहयोग जि हास्थायदों जों 100% बेसेबां हायो गहपुरनिफ्राय जोङो बिथांखौ बांसिन भट लानानै देरहाहोनो थाखाय जों सेस्था खालामगासिनो दङ आरो बेयाव जोंनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' साखाफारा दिनै जों पार्टि हिसाबैबो जथेस्थ' साखाफारा बेवहाय जोंहा जेबो डाउट गैया बिपिएफ दोलोनिया दाख्लै बावै मिथिं लानायाव बुंदों जे इउपिपिएल दोलोनिया जायगा जायगा पार्टि जानो फैसा हरदों होननानै बुंदों बेनि सायाव मा बुंनो नङा बेबायदि जेबो पार्टि जानो फैसा हरनाय जायाखै बिथांमोना मानसि लाबोनो हायाखै लासिं सिं जादों उदालगुरि जिल्लानिफ्राय 30 खान गारि फैदों खाथि खाला बिसनानिफ्राय फैदों माजबादनिफ्राय फैदों आरो जोंनि गहपुराव जाय ओनसोलफोरा बिटिआरआव हाबसनाखै बे बिटिआरआव हाबसनाय रायजो राजाफोरखौ बिथांमोना हाजिरा होयै लाबोदों दा बेवहाय बिथांमोननि सियारा गासै 1300 सियारखौ बिथांमोना सिङाव बोदोंमोन बेखौनो फिलाप खालामनो हायाखै बिथांमोना लासिं सिं जादों लाजिनाय मोनदों जायनि थाखाय बिथांमोना गावसिनि दोलोनि सायाव दायखौ लायालाबासिनो जोंनि इउपिपिएल दोलोनि सायाव दायखौ जाबसिनानै बारग'नो नाजादों हाग्रामा महिलारि बिथाङा बुजिनांगोन मोनथिनांगोन दिनै बिथाङा जे जायबायदि लिडारफोरखौ जोंनि गहपुराव दायित्व होनानै बिपिखौ देरहाहोनो हादों बिथांमोननि गेजेरजों जोंनि गहपुरनि रायजो राजानि भटखौ मोननाया जाफुंनाय नङा नंगौ बिथांमोना फोरमायबाय बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो दोनसे समस्थियावहाय देरहासार जानो हानाय नङा बेखौ बिथांमोना फोरमायबाय आरो लोगोसे गहपुरनि जानानै बिथांमोना दोनसे समस्थियाव 100% भटखौ होनानै देरहासार होगोन होननानै खालामदों दायो आङो बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै बिदाय लाथ'नाय जाबाय गोजोन्थों